नोजोर आदै बेफोर माबोरै जानो मोनखो? आदै आं आंनि देहाखौ गावनो जानानै लाबाय आदै। बै समाव नों बादा होनायाव लानायमोनब्ला दिनै बिदि जानाय नङामोन। नंगौ आदै, नोंसोरबायदि देरफुनाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा बेफोरबायदि गाज्रि मुवा बेसाद बाहायनायनिफ्राय हानायमानि जानगाराव थानांगौ। नंगौ बेफोरबायदि आदै। गाज्रि मुवा बेसादा नोंखौल' नङा आदै, नों बायदि गोबां रोजा रोजा बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि जिउखौ बरबाद खालामबोबाय, गावनि जिउखौ फोजोबना लानायसिम लाना थांबाय। आदै नों बुंनाय बाथ्राफोरा गासैबो सैथो, नाथाय आं दा मा खालामबावनो? माखासे गाज्रि लोगोफोरनि खैसाराव गोग्लैनानै आं गावखौनो बिसनि लैथोआव गब'होना लांनांबाय आदै। आं बेनिफ्राय माबाबो उदां जानो हाला। आं मा खालामबावनो? आं गावनि जिउखौनो फोजोबना लानो सानबाय आदै। हामा आदै, गोसोखौ हमथा, गासैबो समजों लोगोसे मोजां जाफैलांगोन आदै। थेवबो आदै आं बेखौल' खावलायनो सानोदि आथिखालनि देरफुनाय सेंग्रा सिख्लाफोरा बेफोरबायदि बेसादखौ दा बाहाय, नङाब्ला नोंसोरबो आं बायदि सानसे खैफोदाव गोग्लैगोन। हालाय-हाफाय जानांगोन, गावनि जिउखौनो बावगोमालांनांगोन। बे ओरैबायदि गाज्रि बेसाद जायखौ खेबसे बाहायोब्ला गोरलैयै गारनो हाया। जायखौ बुङो बिसनि लैथो।